लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ सुर बरनाय थाबाय। बेखिनियाव 2022 बोसोराव HSLC एबा हाइ माद्रासा आनजाद लिरनो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे आपडेट ओंखारनानै फैदों आरो बे आपडेटआ ओंखारनानै फैदों 7 थामहिनबा बोर्ड अफ सेकेन्डारि एडुकेसन आसाम थिंजायनिफ्राय। बे नटिफिकेशनाव फोरमायनाय बायदिब्ला 2022 मायथाइयाव जानो गोनां HSLC एबा AHM आनजादनि थाखाय आनजादनि आर'जलाइ गथायनाय थामहिनबा फर्म फिलआपआ जानो थांगासिनो दङ। सेबाया फोरमायनाय बायदिब्ला बेनि थाखाय आर'जलाइ गथायनाया जागायगोन फैगौ 25 नभेम्बरनिफ्राय आरो बेनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनांगोन होननानै फोरमायदों। बिदिब्ला बेनि थाखाय बेसेबां फिस जागोन, माबोरै एप्लाइ खालामनांगोन, लास्ट डेटआ माब्लासिम थागोन, बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। दानिया फैदो बेवहाय एग्जामिनेशन फिसनि सोमोन्दै नोंथांमोननो फोरमायनानै होनि। बेवहाय बे नटिफिकेशना ओंखारनानै फैदों बोर्ड अफ सेकेन्डारि एडुकेसन आसाम थिंजायनिफ्राय आरो बेनिनो बे नटिफिकेशना ओंखारनानै फैदोंमोन थांनाय 15 नभेम्बर 2021 खालार खालि। आरो बेवहाय नोंथांमोननि थाखाय सेबाया मोनसे नटिफिकेशन थामहिनबा मोनसे मोजां खोथा नोंथांमोननो फोसावनानै होदों। बेवहाय बुंदों माखासे फरायसाफोरनि थाखाय बेवहाय बे जिथु एग्जामिनेशन फिस बेखौ रेहाय होनाय जागोन होननानैबो फोरमायनानै होदों। बिदिब्ला सोरबायदि स्टुडेन्टनि थाखाय बे फिसा रेहाय जागोन बिदिब्ला बेखौबो नोंथांमोननो फोरमायनानै होनाय जागोन। बिदिब्ला गिबियावनो नोंथांमोना नायदो बेवहाय एग्जामिनेशन फिसा बेसेबां जागोन नोंथांमोननो बेवहाय फोरमायखानानै होदों। गिबियावनो दङ एग्जामिनेशन फिसा थागोन 650 रां, बेनिनो सेन्टार फिस महरै थागोन 300 रां, बेनिनो प्रेक्टिकेल एग्जामिनेशन फिस महरै थागोन 150 रां आरो बेनिनो एनुअल रिकगनिशन फिस महरै थागोन 800 रां। टटेल बेबायदिनो 1900 रुपिस नोंथांमोना बेवहाय पेड खालामनो नांगोन होननानै फोरमायखानाय बायदि सोर फरायसा बिथांमोना बे जिथु एग्जामिनेशन फिस बेखौ रेहाय मोननो हागोन आरो सोर फरायसाया बे एग्जामिनेशन फिस बेखौ रेहाय मोननाय नङा। बेवहाय सेबाया फोरमायखानानै होनाय बायदिब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों। बेवहाय नोंथांमोननो फोरमायनानै होदों। बेवहाय बुंदों जायफोर फरायसाफोरनि न'खरनि बोसोरि आय थामहिनबा फेमिलि एनुअल इनकामा 2 लाख एबा 2 लाखनिख्रुइ गाहायाव बिथांमोनाल'सो बे जिथु एग्जामिनेशन फिस बेखौ रेहाय मोननो हागोन होननानै बुंदों। आरो जायफ्रानोखि 2 लाखनि गोजौआव बिथांमोना बेनि रेहायखौ मोननाय नङा। आरो बे नोंथांमोना जुदि बे एग्जामिनेशन फिस रेहायखौ मोननो थाखाय नोंथांमोना माखासे खामानि मावबावनांगोन होननानै बुंदों। बेवहाय नोंथांमोननो बे खामानिफोरखौबो बेवहाय फोरमायनानै होदों। नोंथांमोना बिदिब्ला नायनानै लादो फारि फारि। बेबायदिनो गिबि नाम्बाराव बुंदों फरायसानि गार्जेन नङाब्ला न'खर बिगोमाया एप्लाइ खालामनायनि सिगां फरायसालिनि हेडमास्टार एबा प्रिन्सिपालनो गांसे आर'जलाइ होनो नांगोन होननानै फोरमायदों। नैथि नाम्बाराव बुंदों फरायसाया थाखो 9 थामहिनबा क्लास 9 नि एडमिसनाव लानाय दंफां गायनायनि गांसे फट' होनो नांगोन होननानै बुंदों। बेबायदिनो थार्ड नाम्बाराव दङ फरायसानि गार्जेन एबा न'खर बिगोमानि गासै आबुं डकुमेन्ट्सखौ हेडमास्टार एबा प्रिन्सिपालनो जमा होनो नांगोन होननानै फोरमायदों। नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनांगोन अनलाइनाव। बिदिब्ला नोंथांमोननि बे अनलाइन एप्लाइ खालामनायनि डेटखौ बेवहाय फोसावनानै होदों। फैगौ 25 नभेम्बरनिफ्राय स्टार्ट जानानै जोबगोन फैगौ 18 डिसेम्बर 2021 आव बेनि लास्ट डेट थागोन। नोंथांमोना बे डेटनि गेजेराव नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनांगोन आरो नोंथांमोननि बे जिथु फिस बे फिसखौ नोंथांमोना सालान दाननो नांगोन आरो बे सालानखौ नोंथांमोना एपेक्स बेंकआव दाननो नांगोन होननानै बुंदों। अब्ला नोंथांमोना बेखौ 21 डिसेम्बर 2021 नि सिगां बे जिथु पेमेन्ट नोंथांमोना बेखौ जमा होनो नांगोन आरो नोंथांमोननि जे अनलाइन कारेक्सन खालामनाय बेनि डेटआ थागोन 22 डिसेम्बर 2022 खालि नोंथांमोना बेखौ माबाफोर गोरोन्थि दङब्ला नोंथांमोना कारेक्सन खालामनो हागोन। नोंथांमोना बेबायदिनो 31 डिसेम्बरनि सिगां बेखौ नोंथांमोना कारेक्सन खालामनानै लानो हागोन। अनलाइन एप्लाइ खालामनायनि जे मोनसे पर्टेल थामहिनबा वेबसाइट नोंथांमोना बेवहाय फोसावनानै होखानाय बायदिब्ला बुंदों बेवहाय नोंथांमोना थांनाय क्लास 9 आव जे पर्टेलाव नोंथांमोना बेखौ रेजिस्ट्रेसन खालामदोंमोन बे पर्टेलाव नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनांगोन होननानै बुंदों। बेवहाय फोरमायनानै होखादों sebaregistration.in आव थांनानै नोंथांमोना बेवहाय अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन होननानै बेवहाय फोरमायनानै होदों।